हाग्रामा माबा फेरेंगा बिथाङा बुंबाय थादों दि माने बे 14 नम्बर समस्थियावहाय गाव गेलेना फैगोन इलेक्सनाव बेवहाय खाम्फानो हगारना गाव मुनमुननि जायगायावहाय गेलेहैनायनि खोथाखौ बुंबाय थादों थारैनो मुनमुननि जायगायाव गेलेयोबा बेसेबांसो भट मोनमारगोन बेखौ सानो एक नाम्बार फुटबल जरायाव गेलेनो बे जुदि सानदोंब्ला बे खोथाया रोखा जे बे फुटबल जरानि दरनैनि गामिनि नामखौल' बुंनो हाथोंलाय मखस्थ' जे जायगायाव बे दरनैनि गामिनि मा होनो गामिनि नामखौनो मिन्थियाब्ला बे जायगायाव थांनानै बे इलेक्सन गेलेनो हागोन दिनै 14 नम्बर चिरां दुवाराव रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं भुल जाबाय फेरेंगाखौ देरहा होननानै दा ओंखायनो फेरेंगाया खुनु पट्टे 14 नम्बराव जायगा गैला बिहा फेरेंगाया जायगा गैला बे फ्लाइं अन द स्काई जागासिनो दङ हादाबाव गैया बे अख्राङावसो बिरगासिनो दङ बिहा फुटबल जरायावबो लेन्ड जानो न' लेन्ड माने लेन्ड जानो हाया बियो चिरां दुवारावबो लेन्ड जानो हाया 13 चिराङावबो लेन्ड जानो हाया बे नाव फ्लाइं इन द स्काई बे अख्रां सायाव बिरगासिनो दङ जेला बे लेन्ड जागोन लेन्ड जानो थाखाय बेहा स्टपेज गैया बे फुरा आउट अफ बिटिसि आव लेन्ड जाहैनो नांगोन अब्लासो बे लेन्ड जानो हागोन बेहा नाव जायगायानो गैया लेन्ड जानो थाखाय ओंखायनो फेरेंगाया फ्लाइं इन द स्काई बे मालाबा फुटबल जरानि नाम लागोन मालाबा 13 मालाबा 14 नि नाथाय मोगथाङाव बेनो थार 14 चिरां दुवारनि रायजो राजाया UPPLखौ देरहा होनानै भुल जाबाय होननानै बुंदों मानो होनोब्ला 14 चिरांनि निस्ला दैया जेला दैबाना जादोंमोन बैनि गामिनि रायजो राजाखौ बियो थांनानै न' बुफायहैदों रायजो जानाय बेसादखौ दिनै बै गामिनि 14 चिरां दुवारनि मानसिफ्रा मालाबाबो बावा जे फेरेंगानि थाखाय थानो थाखाय बर'आ गावनि देशआवनो न' गैया जादों फेरेंगानि थाखाय मा होनो जोंनि गथ'आ उन्दुनो थाखाय न' गैया जादों सोरनि थाखाय जादों फेरेंगानि थाखाय जादों ओंखायनो 14 चिराङा मालाबाबो फेरेंगाखौ एक्सेप्ट खालामा ओंखायनो बे नाव फ्लाइं इन द स्काई बेयाव लेन्ड खालामो नायनोसै फुटबल जरायाव लेन्ड खालामोबा खालामथों बाव जोंहा BPF बिराद स्ट्रंखा अबाव लेन्ड खालामो बेखौ जों नेगासिनो दङ थेंक इउ BTC आवहाय 10टा कलेजआ माने सरकारि जानायनि माबाखौहाय लानानै गोबां माने रायजोफ्रा माखासेखौ रंजाखानायबो नुनो मोन्दों बेखौ लानानै मा बुंनो गिबियाव दाखालि जे 10टा कलेज जाबाय बे आसाम सरकारा लाबाय बेनि थाखाय जों BPF दोलोनि जानानै आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोनखौ BPF दोलोनि जानानै साबायखर बावबाय दा सम मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जि समाव सरकार सालायनानै दंमोन BTC आव बे समावबो 10टा प्रभिन्सियेलाइज कलेजाव साइन्स स्ट्रिम सोदेरनाय जादों बेनि उनाव BTC नि बायरायाव बर' डिपार्टमेन्ट 10टा कलेजाव बेबायदि लानाय जादों दा ओंखायनो आसाम सरकारा सम पलिसि लाबोदों बेबायदि 10टा BTC नि बायरानि बर' डिपार्टमेन्टखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय 10टा प्रभिन्सियेलाइज कलेजाव साइन्स स्ट्रिम सोदेरनाय दा आरो 10टा कलेजखौ जाय लाबाय आसाम सरकारा जों BPF दोलोनिफ्राय बिथांमोनखौ जों साबायखर बावहरबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो BTC नि जाय चिफ जानानै दङ प्रमद बर' UPPL सरकारा बिथांमोना बेखौ 6.3 क्लजेसनि गेजेरजों जादों दा दिनै 6.3 क्लजेसनि गेजेरजों जादोंब्ला मानो 10टा कलेजआल' जानो नांगौ गोबां कलेज दंबावोमोन जे कलेजाव जोंनि फोरोंगिरि बिथांमोना गोबां कन्ट्रिबिउसन होबाय गोबां जोंहा हाई स्कुल भेन्सार दङ सिनियर सेकेन्डारि भेन्सार दङ LP स्कुल भेन्सार दङ बा हाई स्कुल ME स्कुल भेन्सार दङ दा ओंखायनो दिनै फ्राय गोबां कलेजफोरा थालांबाय मानो थाखाय थालांखो 6.3 क्लजेसनि गेजेरजों जादोंबा उइदाउट कन्डिसन जानो नांगौमोन दिनै महामाया डिग्री कलेजाव बिथांमोना गोबां फरायसा दं नाथाय फुटबल जरानि महामाया डिग्री कलेजआ दिनै थालांबाय दिनै मा होनो बाक्सा डिग्री कलेज होननानै बागानपारानि डिग्री कलेजआ दिनै थालांदों आरो बेबायदिनो रौता कलेजआ थालांदों जारागुरिनि गबिन्द बसुमतारी मा होनो कलेजआ थालांबाय गसाइगाव B.Ed कलेजआ थालांबाय क'क्राझार M.Ed कलेजआ थालांबाय बिदिनो बिजनीनि B.Ed कलेजआ थालांबाय बिदिनो टंलानि B.Ed कलेजआ थालांबाय दा ओंखायनो जोङो दुखु मोनदों UPPL सरकार सालायनाय मानाव गेदेर प्रमद बर'नाव बिथांनाव अननाय गैयै अन्थाइ बिखा जि समाव महामाया डिग्री कलेज बा जोंहा बागानपारानि कलेज आरो गोबां सिनियर सेकेन्डारि बिथांमोननि गोबाव सम 15 बोसोर 20 बोसोर मास्टार मावबाय बे ओनसोलनि फोरोंगिरि जाबाय गोबां फरायसाफोरखौ गियानि खालामबाय बिथांमोनहा 6.3 क्लजेसनि गेजेरजों जागोन सानदोंमोन नाथाय मा होनो दाखालि बावै बिथांमोना थालांबाय बे थालांनाय समाव गोबां जाय कलेजफोरा थालांबाय फोरोंगुरु बिथांमोना दुखुनि सानमोन बिथांमोना आसा खालामदोंमोन नाथाय निराशा जादों
बे समाव UPPLफोरा बमा गावदों अफिस बे समाव UPPLनि दैदेनगिरिफोरा मा होनो बिथांमोना मिस्ट्रि जादों जि समाव जोंनि कलेजनि फोरोंगिरिफोरा बेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरा दुखु जानानै दंमोन बे समाव UPPLनि दैदेनगिरिफोरा मा होनो मिस्ट्रि जादों ओंखायनो जों दुखु मोनदों बे UPPL सरकारखौ गोबां बेन्सार स्कुला थालांबाय गोबां बेन्सार सिनियर सेकेन्डारिया थालांदों गोबां बेन्सार कलेजा थालांदों क'क्राझार ल' कलेजा थालांदों बे समाव फोरोंगिरिफोरनि दुखुआव एसेबो दुखु नांफायाखै UPPL अफिस बमा गावदों UPPLफोरा मिस्ट्रि जादों मा होनो जुलाफि जादों दा फोरोंगिरिफोरा बिथांमोनखौ रागा जोंनानै दं ओंखायनो जों बुंदों BPF दोलोनिफ्राय दिनै जुदि हाग्रामा महिलारि सारा सिफ जानानै थानायमोनब्ला बेबादि इनजास्टिस जायामोन दा हाग्रामा महिलारि सारा सबखौबो सिन्था दं ओंखायनो दिनै जाय कलेजनि फोरोंगिरिफोरा आरो 10टा कलेज जि जादों बेयावबो गोबां प्रफेसारफोरा बिथांमोना थालांदों ओंखायनो जोङो बे चेनेलनि गेजेरजों बुंनो सानदों दिनै जि कलेजा लाजाबाय 10टा कलेज माखासे प्रफेसारफोरा थालांबाय एसिस्टेन्ट प्रफेसारफोरा थालांबाय बिथांमोना गोसो बायनो नाङा जाय कलेजा दिनै थालांबाय UPPL सरकारनि लोरबांनि थाखाय प्रमद बर'आ दिसपुराव थानानै जेला सावरायो अकल गावनि सिटनि शेयारनि खोथाखौल' बे सानो फोरोंगिरिफोरनि खोथाखौ लानानै बिथाङा साना ओंखायनो बै फोरोंगिरिफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों जों खावलायहरो जों BPFआ नोंथांमोननि दुखु समाव जों अराय सम दुखु जाफादों आरो जोंना BPF सरकार फैनायनि उनाव हाग्रामा महिलारि सार सिफ जानायनि उनाव जोंनि मेन प्रायरिटियानो जागोन फोरोंगिरिफोरखौ समाजाव सन्मान होनाय आरो फोरोंगिरिनि जेंनाफोरखौ फोजोबनाय बेन्सार स्कुल बेन्सार कलेज बेन्सार सिनियर सेकेन्डारिफोरनि जेंनाखौ फोजोबनायानो जोंनि BPFनि मेन प्रायरिटि ओंखायनो नोंथांमोना दिनै दुखु मोननानै दं नोंथांमोना UPPLखौ रागा जोंनानै दं नोंथांमोना प्रमद बर'खौ रागा जोंनानै दं रागा जों बेयो उनाव खामानि होगोन जि समाव नोंथांमोनाबो दिनै डेम'क्रेसियाव दिनै UPPLआ नोंथांमोननि दुखुखौ बुजियाखै दिनै UPPLआ प्रमद बर'आ फोरोंगुरुफोरनि दुखुखौ बुजियाखै बिथांमोना मिस्ट्रि जादों बिथांमोना रसगल्ला जादों बै फोरोंगिरिफोरा दुखु मोननानै दं बे दुखुखौ नोंथांमोना फिसिनानै दोन फैबाय थानाय समाव खामानि होगोन हाग्रामा महिलारि सारा अराय सम नोंथांमोनजों दङ BPF सरकारा मा होनो BPF राजखान्थि दोलोआ जों अराय सम नोंसोरजों दङ BPF जेला सरकाराव फैगोन अब्लानो जोङो मेन प्रायरिटि होनानै साफ्रोमबो बेन्सार स्कुलाव जे मास्टार मावबाय थानाय गेदेमा फोरोंगिरिफोरनि मा होनो प्रब्लेमखौ बा बिथांमोननि प्रब्लेमखौ सलुसन खालामनानै जोंनि मा होनो प्रायरिटि जागोन होननानै जों नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जों बुंहरबाय थेंक इउ UPPLनि BPFनि गागि दैदेनगिरिफोरखौ UPPLआव जगदान जानो थांगासिनो दं होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबाय थायो UPPL सरकार आरो प्रमद बर'आ एडभार्टाइजमेन्टआव बिराद अस्ताद आं बुंबाय अबा सोरबा जुदि साबुन कम्पानि सोरबा सेन्डेल कम्पानि सोरहाबा जुदि माबा मोनसे बिजनेस खालामनो सानदोंब्ला UPPLनि दैदेनगिरिफोरनिफ्राय सोलोंनानै ला बिथांमोना बिराद एडभार्टाइजमेन्ट होनो हायो जेबो खामानि मावाखै बेबायदि खामानिखौ मावदों ओंखायनो दिनै सोर BPFनिफ्राय UPPLआव थांगोन UPPLनिफ्राय जोंनावसो फैदों खैराबारि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट भपेन बर'आ जोंनाव फैदों UPPLनि दैदेनगिरि तामुलपुरनि इनचार्ज जेनेरेल सेक्रेटारि जितेन मोसाहारि प्रमद बर'नि जोबोद आंगो क्ल'समोन BPF दोलोआव फैदों दिनै दाखालि बावैसो सालबारिनि कनक डक्टर सिलाराय बसुमतारी आदा हानिफ आली बिथांमोना UPPLनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनाव फैदों दा ओंखायनो बिथांमोना बखिथों नाथाय BPF दोलोआव हाबनो थाखाय UPPLनिफ्राय जोंनाव ट्रेफिक जाम जानानै दङ हाग्रामा सारा सम होनो हायाखै दिनै लाइमोनफोरा BPF दोलोआवसो फैदों मानो फैदों दिनै हाग्रामा महिलारि सारा गावनि थाखाय जुजियाखै जोंनि थाखाय जुजिदों बिथाङा बुंदों प्रमद बर' हाटाव BTC बासाव दिनै हाग्रामा महिलारि सारा दुखु मोनदों जे जोंनि BTCनि सासेबो कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनला BTCनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनो दिनै मा होनो बेन्सार स्कुलनि मास्टारफोरनि जेंनाखौ प्रमद बर'आ सानला दिनै हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर' हाटाव BTC बासाव माने मा BTCनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगौ प्रमद बर' हाटाव BTC बासाव माने मा जे BTCआव आबादारिफोरनि थाखाय इरिगेसननि खामानि जानांगौ खेतियकफोरनि खोथाखौ साननांगौ दिनै प्रमद बर'आ खेतियकफोरनि खोथाखौ सानला दिनै प्रमद बर' हाटाव BTC बासाव माने मा जे जोंहा टेट पास जानानै थानाय फोरोंगिरिफ्रा साख्रि मोननांगौ दिनै प्रमद बर' हाटाव BTC बासाव माने मा जे BTCआव थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा मोजां जास्टिस मोननांगौ साख्रि बाख्रि मोननांगोन ओंखायनो प्रमद बर' हाटाव BTC बासावनि मिनिङानो जाहैबाय BTCनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगोन BTCनि फोरोंगिरिफोरनि जेंनाया जोबनो नांगोन BTCनि आबादारिफोरनि जेंनाया जोबनांगोन BTCनि फरायसाफोरनि जेंनाया जोबनांगोन BTCनि मोनफ्रोमबो जेंनाया जोबनो नांगोन ओंखायनो आरो जेंनाया जोबनो नांगौब्ला प्रमद बर'आ सासनाव थानायजों जानाय नङा
प्रमद बर'खौ जों बोखांनांगोन ओंखायनो दिनै गामि गामि फैयोब्ला पिकनिक जानाय अबा साहा दखान अबा लामा बास जेरावबो सोलिगासिनो दङ प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव नेक्स्टआव हाग्रामायाव सारा फैफिनगोन ओंखायनो दिनै सेंग्रा सिख्ला कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय लोब लोब हाबदों दिनै मा बिनि इसाराया मा बिनि इसाराया बेनो जे हाग्रामा महिलारि सारा गुबुननि खोथाखौ सानो बे गावनि खोथाखौ साना नाथाय प्रमद बर'आ अकल गावनिल' खोथाखौ सानो मालायनि खोथाखौ साना भेन्सार स्कुलनि खोथाखौ साना कन्ट्रेक्टरफोरनि खोथाखौ साना फरायसाफोरनि खोथाखौ साना आबादारिफोरनि खोथाखौ साना बिजनेसमेनफोरनि खोथाखौ साना एक्स एनडिपिनि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ साना रावनिबो खोथाखौ साना प्रमद बर'आ ओंखायनो प्रमद बर' हाटाव बिटिसिआव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाखौ सलुसन खालाम बिटिसि मा होनो प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव प्रमद बर' हाटावनि मिनिङानो बेनो दा ओंखायनो प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव माने मा बिटिसिआव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाया जोबनो नांगोन अब्ला प्रमद बर'आ बोख्लायजाथारनो नांगोन